हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो बड' जोबनि स्लाव बरना लाग्रोनाय जायो आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं होननानै लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय जोंहा बे आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट कमिसननिफ्राय फैनाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय आङो माखासे कुइसनखौ लानानै फैलायबाय बर' रावजोंनो दा बेनिखायनो नोंथांमोना गासैबो बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदोलाय आङो दहाय नोंथांमोननो मोनसे भिडिअ होखादोंमोन जोंहा बे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 एग्जामनि थाखाय माखासे गोनां कुइसननि आं लाबोदोंमोन बर' रावैनो नोंथांमोना दहाय फुंनि भिडिअखौ गासैबो नायदों जानांगौ जायफोर नोंथांमोना बे दहाय फुंनि भिडिअखौ नायाखै नोंथांमोना थांनानै नायहैग्रोबानो जाबाय माखासे गोनां कुइसनखौ होदों आङो बे ग्रेड 4 आरो ग्रेड 3 एग्जामनि थाखाय बर'नि MCQखौ नायाखैबा नोंथांमोना नायहैबानो जाबाय दायो आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनां कुइसनखौ लाबोदों नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो नायलांबानो जाबाय आरो बेजों लोगोसे मोनसे खोथादै लोगोफोर नोंथांमोना नायनानै भिडिअखौ गासिबो जायफोर एग्जाम होगोन बिथांमोननोबो शेयार खालामबानो जाबाय जाहाथे बिथांमोना एसे सहाय मोननो हायो जेनेबा बर' रावै बिथांमोना माखासे कुइसनखौ मोननो हायो आरो जायफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय नोंथांमोना नायनो हागोन नै जोंहा गिबि कुइसनाव दङ इंलिश आरो जोंहा बे बर' मोननै रावै आङो कुइसनखौ लाबोनाय जादों नोंथांमोना नायनो हागोन नै फिन भेलि नेशनेल पार्क इज लोकेटेड इन व्हिच स्टेट अफ इन्डिया दा बे बुंदों फिन भेलि हादरारि पार्कआ भारतनि बबे रायजोआव दं होननानै दा बे नोंथांमोना मोनब्रै अपसन मोननो हागोन हिमाचल प्रदेश जम्मु एन्ड काश्मीर पान्जाब गुजरात दा लोगोफोर जोंहा बे फिन भेलि नेशनेल पार्कआ बबे रायजोआव दङनो जोंहा हिमाचल प्रदेशआव दङ दै अपसन नाम्बार ए आ जोंहा बेहाय कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा 2 नाम्बार सोंथियाव मा होनदों नै दा बुक्सार टाइगार रिजार्भ इज लकेटेड इन दा बेहाय बुंदों बुक्सार टाइगार रिजार्भ होनाय दङ दा बियो बबे जायगायाव दं होननानै बेखौ सोंदों जोंहा भारतनि बबे रायजोआव दं बेखौ सोंदों दा नोंथांमोना अपसनखौ नायबानो जाबाय झारखन्ड वेस्ट बेंगल छत्तीसगढ़ बिहार दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा कारेक्ट एन्सार जाहैबाय दा बुक्सार टाइगार रिजार्भआ बहा दङ वेस्ट बेंगल रायजोआव दङ दै अपसन नाम्बार बि आ जोंहा बेहाय कारेक्ट एन्सार 3 नाम्बार सोंथियाव जोंहा मा होनदों नै कुइसना 2022 मायथाइयाव गासै साबेसे मानसिनो पद्मा बान्थाखौ होनाय जादोंमोन बेखौ सोंदों दै बे कुइसना इम्पर्टेन्टार नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय इंलिशावबो इन द इयार 2022 टोटेल हाउ मेनि पार्सन्स हैव बीन हनर्ड विथ पद्मा एवार्ड्स गासै खैजन मानसिखौ पद्मा एवार्डजों माबा खालामनाय जादोंमोन ना सन्मान खालामनाय जादोंमोन बेखौ सोंदों दा बे नोंथांमोना अपसनखौ नायनो हागोन जेरै 128% दङ 18% दङ अपसनाव बिनिफ्राय दङ जोंहा 4% 34% दा लोगोफोर जोंहा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा बेहाय कारेक्ट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार ए 128% जोंहा पद्मा एवार्डखौ होनाय जादोंमोन दै 2022 मायथाइयाव दानिया फैदो जोंहा 4 नाम्बार सोंथियाव मा होनदों 2021 रामुनजान बान्थाखौ सोर मोनदोंमोन लाइमोन सानखान्थिगिरिनि थाखाय दा बेहाय बुंदों नै हु हेज बीन एवार्डेड दा 2021 रामानुजान प्राइज फर यां मेथामेटिशियान दा बेहाय नोंथांमोना बर'बो नायनो हागोन इंलिशावबो नायनो हागोन दे कुइसनखौ दा बेहाय जोंहा अपसना मा होदों नोंथांमोना नायदो नै नीतू सिन्हा दङ मनीषा सिंह दङ नीना गुप्ता दङ रीना अग्रवाल दङ दा लोगोफोर जोंहा बेहाय 2021 रामानुजान बान्थाखौ सोर मोनदोंमोननो सोर लाइमोना मोनदोंमोन यां मेथामेटिक्स सोर माने लाइमोन सानखान्थिगिरिया मोनदोंमोननो जोंहा अपसन नाम्बार सि आदै जोंहा लोगोफोर नीना गुप्ता बिथाङा मोननो हादोंमोन रामानुजान प्राइजखौ दानिया फैदो जोंहा 5 नाम्बार सोंथियाव मा होनदों नै गाहायनि बबे आफादा नबेल पिस प्राइज 2020 देरहादोंमोन दा बेहाय 2020 मायथाइयाव गाहायनि बबे मोनसे अर्गानाइजेसना नबेल पिस प्राइज देरहादोंमोन बेखौ सोंदों आरो नोंथांमोना नायनो हागोन इंलिशावबो which of the following organization won the Nobel Peace Prize 2020 दा बेहाय नोंथांमोना अपसनखौ नायनो हागोन वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेसन दङ वर्ल्ड फुड प्रग्राम दङ बोथ 1 and 2 none of this दा लोगोफोर जोंहा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा बेहाय कारेक्ट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार बि वर्ल्ड फुड प्रग्राम बियो बिथाङा माने बे अर्गानाइजेसना नबेल पिस प्राइजखौ मोननो हादोंमोन 2020 मायथाइयाव दानिया फैदो जोंहा 6 नाम्बार सोंथियाव मा होनदों Who has been awarded the Women of the Year Award by World Athletics in December 2021 दा बेहाय सोंदों नोंथांमोना बर'आव नायनो हासिगोन सोर डिसेम्बर 2021 मायथाइयाव वर्ल्ड एथलेटिक्सनिफ्राय वुमेन अफ द इयार बान्थाखौ मोनदोंमोननो दा बे नोंथांमोना अपसनखौ नायनो हागोन पि.भि. सिन्धु दङ आश्विनी नासाप्पा दङ अन्जु बबी जर्ज दङ साइना नेहवाल दङ दा लोगोफोर जोंहा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा डिसेम्बर मासाव 2021 मायथाइयाव वर्ल्ड एथलेटिक्सनिफ्राय सोर मोननो हादोंमोन वुमेन अफ द इयार बान्थाखौ अन्जु बबी जर्ज बिथाङा मोननो हादोंमोन दै अपसन नाम्बार सिआ जोंहा बेहाय कारेक्ट एन्सार लोगोफोर दानिया फैदो जोंहा गुबुन मोनसे सोंथियाव जोंहा 7 नाम्बाराव सोंदों नै गाहायनि सोर 2020 मायथाइयाव फार्टिलाइजार बान्थाखौ देरहादोंमोन एबा मोनदोंमोन बेहाय सोंदों आरो नोंथांमोना नायनो हागोन नै हु एमंग द फलोइं वन द 2020
फार्टिलाइजार प्राइज होनना बे सोंदों दा नोंथांमोना बेहाय मोनथाम अपसन मोननो हागोन मोनब्रै सरि मुक्ताम खान मोनगोन यासिरदार सानि आनन्द दा लोगोफोर जोंहा बे 2020 मायथाइयाव फार्टिलाइजार प्राइजखौ बिथां साथामाबो मोनदोंमोन दै दा बेनिखायनो जोंहा बे अपसन नाम्बार डि आ कारेक्ट एन्सार बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दा बेहाय ओरैबो जानो हागौ आरो लोगोफोर कुइसना जेनेबा हु एमंग दा फलोइं होननानै बेहाय माखासे नामफोरखौ दाननानै सोरबाफोरल' होनो हागौ जेनेबा सासेनि नामखौ होनानै बेलेग बेलेग अपसन रं अपसनफोरखौ होनो हागौ दा बे नोंथांमोना बे साथामनिबो नामखौ एसे गोसोआव लानांसिगोन आरो दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ एसे मोजाङै लिरनानै लाबानो जाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोनाथ' भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै बे पिडिएफ फाइलनि लिंकखौ मोननो हागोन बेहाय बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै रिभिजन खालामहैबाय थाबानो जाबाय केन्सेल नायनाया बेहाय मोखास्थ' थाया दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम गुरै खावलायो जाहाथे नोंथांमोना रिभिजनखौ खालामबाय थायो दा बेहाय आं माखासे लोगोफोर दिनैनि कुइसनाव आङो माखासे जोंहा बे एवार्ड विनार बिथांमोननि थाखायल' आं बांसिन कुइसनखौ लाबोनाय जादों दै दा बिनिफ्रायबो जोंहा कुइसना फैखागोनखा एग्जामाव दा बेनिखायनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा जोंहा 9 नाम्बार सोंथियाव मा होनदों नै which automobile company has been honored with India Green Energy Award 2021 बेहाय जोंहा 9 नाम्बार सोंथिया सोंदों नै बबे मोनसे मटर गारि कम्पानिया इन्डिया ग्रीन एनार्जी बान्था एवार्ड 2021 खौ मोनदोंमोन होननानै बे बुंदों दै दा बे नोंथांमोना अपसनखौ नायनो हासिगोन नै हन्डा मटर्स दङ टिभिएस मटर्स दङ हिर' हन्डा दङ सुजुकी दङ दा लोगोफोर जोंहा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा अपसन नाम्बार बि आ कारेक्ट एन्सार दै टिभिएस मटर्सआ देरहानो हादोंमोन दानिया फैदो जोंहा 9 नाम्बार सोंथियाव मा होनदों नै स्वच्छ सर्वेक्षण 2021 which city has been declared as the cleanest city for the 5th time in a row दा बे सोंदों जोंहा 2021 स्वच्छ सर्वेक्षण रिपर्टआव दा बे जोंहा बबे मोनसे भारतनि बबे मोनसे रायजोआ सोहोरा बयनिख्रुइ साफासिन सिटी हिसाबै सायख'जानाय जादोंमोन खेनबा टाइमनि थाखाय दै इन ए र' माने बोसोरफ्रोमबो बिथांमोना माने खेनबा बोसोर जाबाय आरो दासिमहालागै बिथांमोना माने बयनिख्रुइबो साबसिन सिटी हिसाबै डिक्लेयार खालामनाय जादोंनो स्वच्छ सर्वेक्षण 2021 नि थाखायबो दा बेहाय नोंथांमोना अपसनखौ नायनो हागोन बबे मोनसे सोहोरा बियो खेनबा टाइमनि थाखाय माने दासिमहालागैसिमबो क्लिनेस्ट सिटी जानो हागासिनो दङ सिगां थांनाय बोसोरावबो जादों बिथांमोना 2020 मायथाइयावबो 2019 मायथाइयाव माने बोसोरबानिफ्राय बिथांमोना जाबोगासिनो दङ दासिमबो इन ए र' होनदों आरो बेहाय दा बे अपसनखौ नायनो हागोन ने पेटानकट दङ चन्डीगढ़ दङ इन्दर दङ देहरादुन दङ दा लोगोफोर जोंहा बे मोनब्रै अपसननि गेजेराव अपसन नाम्बार सि आ कारेक्ट एन्सार दै इन्दर दानिया फैदो जोंहा 10 नाम्बार सोंथियाव मा होनदों नै साबेसे खेला गेलेग्राफोरनि मेजर ध्यानचान्द बान्थाखौ होदोंमोन दा 2021 मायथाइयाव होदों दे लोगोफोर 2021 मायथाइयाव जोंहा साबेसे खेलारिफोरनो बे मेजर ध्यानचान्द खेल रत्न एवार्डखौ होनाय जादों बेखौ सोंदों दै नोंथांमोना बे अपसनखौ नायनो हागोन नै 2 जन दङ 14 जन दङ 16 जन दङ 10 जन दङ लोगोफोर दा जोंहा बे कारेक्ट एन्सारा जाहैबाय 12 जन मानसिनो होनाय जादोंमोन दै गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोना 2021 मायथाइयाव मेजर ध्यानचान्द खेल रत्न एवार्डखौ गासै बेसेबां मानसिनो होनाय जादोंमोन 12 जननो होनाय जादोंमोन दानिया फैदो जोंहा गुबुन मोनसे सोंथियाव 11 नाम्बाराव मा होनदों नोंथांमोना नायबानो जाबाय हु हेज बिन एवार्डेड दा अर्थ शर्ट प्राइज अर इक' अस्कार एवार्ड 2021 दा बे जोंदों सोर अर्थ शर्ट बान्था एबा इक' अस्कार बान्था 2021 खौ मोनदोंमोन होनना बे सोंदों दा नोंथांमोना बे अपसनखौ नायनो हागोन नै जायरां सांमा दङ बिरेन सिंह दङ बिद्युत महान दङ प्रशान्त भुषण दं दा लोगोफोर जोंहा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा बेहाय कारेक्ट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार सि दै बिद्युत महान बिथाङा मोननो हादोंमोन दानिया फैदो जोंहा 12 नाम्बार सोंथियाव हु हेज वon द टाइटेल अफ मिस अर्थ इन्डिया 2021 सोर मिस अर्थ इन्डिया 2021 बिमुंखौ देरहादोंमोन एबा मोनदोंमोन बेखौ नोंथांमोना अपसनखौ नायनो हागोन नै मनुष्य सिल्ला दङ सुस्मिता सेन दङ मानसा क्राफ्स दङ रश्मि माधुरि दङ दा लोगोफोर जोंहा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा कारेक्ट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार डि दै रश्मि माधुरि दा बिनिफ्राय फैदो जोंहा 13 नाम्बार सोंथियाव which organization has been awarded the Indira Gandhi Peace Prize 2021 बबे आफादा इन्दिरा गान्धी पिस प्राइज 2021 बान्थाखौ मोनदोंमोन नोंथांमोना बे नायबानो जाबाय अपसनखौ प्रथम दङ अर्थ दङ कनसार्न दङ डेभलपमेन्ट दङ दा लोगोफोर जोंहा बे मोनब्रै अपसननि गेजेराव इन्दिरा गान्धी पिस प्राइज बान्थाखौ 2021 मायथाइयावसो मोनदोंमन प्रथमा मोनदोंमोन दै अपसन नाम्बार ए आ जोंहा बेहाय कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा 14 नाम्बार सोंथियाव मा होनदों नै Who has been honored with the Black Swan Award 2021 for Women Empowerment सोर Black Swan Award नि बान्था एबा एवार्ड होनबाय आं बेहाय 2021 आइजो मोनथायनि थाखाय मोनदोंमोन सोर मोनदोंमोन Women Empowerment नि थाखाय सोर Black Swan Award
2021 खौ सोर मोनदोंमोन बेखौ सोंदों दै नोंथांमोना बे अपसनखौ नायबानो जाबाय नै अपसनाव दङ महिनी सिन्हा दङ रिनु गुप्ता दङ कामिनी बाजाज दङ मुस्कान आर्यन दङ दा लोगोफोर जोंहा बे मोनब्रै अपसननि गेजेराव कारेक्ट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार बि दै रिनु गुप्ता बिथाङा मोननो हादोंमोन दानिया फैदो जोंहा 15 नाम्बार सोंथियाव मा होनदों नै हाउ मेनि people have been awarded Padma Vibhushan by the President in 2021 साबेसे सुबुङानो 2021 मायथाइयाव हादोरगिरिनिफ्राय एबा माने आफादगिरिनिफ्राय आरो पद्मा भूषण बान्थाखौ मोनदोंमोन दा बेहाय नोंथांमोना अपसनखौ नायनो हागोन दे सा 7 दङ सा 8 दङ सा 9 दङ सा 10 दङ दा लोगोफोर बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा अपसन नाम्बारा ए आ जोंहा कारेक्ट एन्सार 7 जन मानसिया मोननो हादोंमोन दे दानिया फैदो जोंहा 16 नाम्बार सोंथियाव मा होनदों नै 16 नाम्बार सोंथियाव बुंदों जोंहा who has been honored with the Pita India Awards for making pineapple leather रैमालिनि सामब्रा बानायनायनि थाखाय सोर पिटा इन्डिया बान्थाखौ मोनदोंमोन होननानै बे सोंदों दै एबा बिथांखौ सन्मान खालामनाय जादोंमोन पिटा इन्डिया एवार्डजों बेखौ सोंदों दा बेहाय नोंथांमोना नायनो हागोन नामफोरा मा दङ राजनीश कुमार दङ जेम्स पिके सांमा दङ अजय त्यागी दङ के सिबान दङ दा लोगोफोर जोंहा बे मोनब्रै अपसननि गेजेराव अपसन नाम्बार बि आ कारेक्ट एन्सार दे जेम्स पिके सांमा बिथाङा मोननो हादोंमोन दानिया फैदो जोंहा 14 नाम्बार सोंथियाव सोर बिगियानगिरिया 2021 मायथाइयाव नोबेल बान्था इक'नमिक्सआव मोनदोंमोन होनना बे सोंदों which scientists have been awarded the Nobel Prize in Economics in 2021 दा बेहाय नोंथांमोना अपसनखौ नायनो हागोन नै डेभिड कार्ड दङ जसुआ डि एंग्रिस दङ गयड' इम्बेन्स दङ दा लोगोफोर all of this दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा बेहाय कारेक्ट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार डि दै बिथांमोना साथामबो इक'नमिक्सआव नोबेल प्राइजखौ मोननो हादोंमोन 2021 मायथाइयाव बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दानिया फैदो जोंहा 18 नाम्बार सोंथियाव who has been awarded the Nelson Mandela Nobel Peace Prize 2021 सोर 2021 मायथाइयाव नेल्सन मेन्डेला नोबेल पिस प्राइज बान्थाखौ मोनदोंमोन बेखौ नोंथांमोना नायनो हागोन अपसना जो बाइडेन दङ बिबेक बेन्द्रा दङ अजय शर्मा दङ नरेन्द्र मोदी दङ दा लोगोफोर जोंहा बेहाय कारेक्ट एन्सारा जाबाय मोनब्रै अपसननि गेजेराव अपसन नाम्बार सि अजय शर्मा बिथाङा नेल्सन मेन्डेला नोबेल पिस प्राइज 2021 बान्थाखौ मोननो हादोंमन दानिया फैदो जोंहा 19 नाम्बार सोंथियाव मा होनदों नै who has been awarded the Booker Prize 2021 बुकार बान्था 2021 सोर मोनदोंमोन इलन मास्क दङ डेमन गेलगाट दङ नोवाक किमसी दङ अलेक्जेन्डार कुक दङ दा लोगोफोर जोंहा बे मोनब्रै अपसननि गेजेराव अपसन नाम्बार बि डेमन गेलगुट बिथाङा मोननो हादोंमोन दै बुकार प्राइज 2021 खौ दा प्रमिस होननाय मोनसे नोबेलनि थाखाय बिथाङा मोननो हादोंमोन दै बेखौ गोसोआव लाबानो जाबाय 20 नाम्बार जोंहा सोंथियाव मा होनदों बेखौ नोंथांमोना नायदिनै फरायनानै 2021 मायथाइयाव लाल बाहादुर शास्त्री नेशनेल बान्थाखौ सोर मोनदोंमोन who has been honored with the लाल बाहादुर शास्त्री नेशनेल एवार्ड 2021 सोर बिथाङा लाल बाहादुर शास्त्री नेशनेल बान्थाजों सोरखौ सन्मान खालामनाय जादोंमोन दा बे नोंथांमोना अपसनखौ नायनो हागोन डक्टर दामिनी खात्री दङ डक्टर सुनीता जैन दङ रणदीप गुलेरिया दङ डक्टर अमानदीप दङ दा लोगोफोर जोंहा बे मोनब्रै अपसननि गेजेराव कारेक्ट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार सि दै डक्टर रणदीप गुलेरिया बिथांखौ लाल बाहादुर शास्त्री नेशनेल एवार्ड 2021 जों सन्मान खालामनाय जादोंमोन एबा बिथाङा बे बान्थाखौ मोननो हादोंमोन दा लोगोफोर दिनै मोनाबिलिनि थाखाय बे कुइसना बेखिनियानोमोन 20टा आं कुइसनखौ लाबोनाय जादों सानफ्रामबो आं नोंथांमोननो 20टा कुइसन लाबाय थागोन मोनसे भिडिअ दा बेनिखायनो नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्टआव कमेन्ट खालामनो हागोन बे भिडिअखौ नोंथांमोना लोगोफोरनो बयनोबो शेयार खालामबानो जाबाय जाहाथे बिथांमोना गासिबो बर' रावैनो माखासे कुइसनफोरखौ मोननो हायो दा बेखिनियानोमोन लोगोफोर गोजोन्थों